गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोदान खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव। लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालाम। बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि खौरांखौ नायलांनि। गिबि खौराङाव दङ गोजोननि बिथिराव फिन बर' फिसाखौ हामला। बर' फिसाखौ गाज्रि गाग्लोबना जोखोम खालामदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव कमथाबोर रायजो दाबिग्रा उदखारि आफाद केएलअनि मुं लाना रां दाबिनानै सासे सुबुंखौ गाग्लोबदों। केएलअजों गाग्लोबजाना खर'आव गोब्राबै जोखोम जानायखौ बर' फिसा 36 बोसोरनि जिरन नार्जारि होनना मिथिनो मोन्दों। जखम जानाय जिरन नार्जारिखौ फाहामथायनि थाखाय सोनाब बंग कचबिहारनि देहा फाहामसालियाव थिसनदों। दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनानै नांगौबायदि साजा होनो थाखाय साबकाथा पुलिस थानायाव एजाहार होबाय होनना मिथिहोयो। रायजो राजाफोरनिसिम गाहाम खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गामसंसे सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनोबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो खर' सानाय, जिनजिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोनहा गोजौनि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला 9678121588 जानबुं नम्बराव A to Z खौरां लाहरनो हागोन। रां घुस लानायनि थाखाय सासे अफिसारखौ एरेस्ट खालामदों। डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन आसामनि हानजाजों थांनाय हराव सासे सुबुंनिफ्राय सिकिउरिटि फार्मनि रिनिउवेल खालामनायनि मुङाव 90,000 रां घुस लानानै हमजानाय आसाम सोरखारनि जइन्ट सेक्रेटारि एसिएस मावख'गिरि के शर्मानि न'आव सेबनाय समाव 49,24,700 रां मोननो हादों एन्टि कारापसननि हानजाया। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बेटबारि कालि फुजायाव बादलिपारा गामिनि जतिन दासनि फिसाज्ला रुपज्यति दास बिथाङा बेटबारियाव लोगोफोरजों कालि फुजा जानो फैनायाव सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा रुपज्यति दासखौ बुथारनानै गालांदों। गेलेमुनि खौरां। भारतदांखा बर' फुटबलार हलिचरननि आथिंनि जादुखौ दिनै फिन नुगोन। दिनै हायद्राबाद एफसिआ एफसि गवानि बेरेखायै गेलेगोन। बे खेलायाव बर'नि मुंदांखा जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारियाबो हायद्राबाद एफसिनि जानानै गेलेगोन। खेलाया बेलासिनि 5:30 रिंगायावनो जागोन। फरायसा दैदेनगिरि एबिएमसिनि लोगो गाहाय नेहाथारि मइनुद्दिनखौ पुलिसआ हमदों। एबिएमसिनि लोगो गाहाय नेहाथारि मइनुद्दिनखौ क'क्राझार पुलिसआ सोंनाय फिननाय खालामनो थाखाय हमदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 16 अक्ट'बराव फुमखियाव मबाइल खावनाय जाथायनि उनाव सान्द आली मुंनि सासे सुबुंजों 22 अक्ट'बराव थरख' बिथरख' जानायनि उनाव क'क्राझार पुलिस थानायाव पुलिसआ मइनुद्दिनखौ शुक्रबाराव हमना लाबोयो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। चिरां जिल्ला एफसिआ फिन सांग्रांथि रेलि बानजायदों। चिरां जिल्ला एफसिनि बानजायनायाव सानैनि हाबाफारि लानानै रौमारि देरहासार गेवलां गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायनानै बिजनी पानबारिसिम सुबुं सांग्रांथि रेलि, हारियारि मोनथाय आरो समाजारि थारबिजिरनि थाखाय बाइक रेलि हाबाफारि लादों। बाइक रेलिनि गेजेरजों बर' हारिनि सोलोंथाइ, रांखान्थियारि जौगाथाय आरो उन्दै बैसोआव जुलि जानाय, ड्राग्स जानाय, जौ लोंनाय, समाज बेरेखा हाबाखौ होबथानायनि सायाव सांग्रांथिनि सायाव रेलि बानजायदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।